गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउज चेनेलनि जानानै आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो बावहरनानै आंनि दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आखायाव लाबाय। रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारी। मैया गोबाव बोसोरनिफ्राय बर' हारिनि गेजेराव लुबैनाय बर' रावखौ हायार सेकेन्डारि थाखो फरायनो हानायनि जा लुबैनाय दंमोन बेखौ बर' हारिया मोननो हाबाय। बे बाथ्राखौ बर' हारिनि बर' थुनलाइ आफादनि सानैसो दैदेनगिरि बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोना हायार सेकेन्डारिनि बर' रावजों दानस्लायनाय बर' बिजाब बेखेवनाय समाव तामुलपुराव बे बाथ्राखौ बुङो। बेवहाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायनि फिननायाव बुङोदि थारै सरकारा बर' हारिनि रावखौ जेसेबां अनगोन होनना बुंदोंमोन, नाथाय बेनि उल्था गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनसो बर' रावनि सायाव आसाम सरकारा खामानि मावगासिनो दं होनना फोरमायो। बिथाङा दुखु आरो खुद्रिनाय गोसोजों बुङोदि थारै आसामाव बर'फोरखौ दं होनना हिसाब लायो ना लाया सोंथि खालामो बिथाङा। आरो बिथाङा बेखौबो फोरमायबावोदि बाक्सा आरो राङापारायाव मडेल कलेज खालामदोंब्लाबो बेवहाय एसामिस साबजेक्ट आरो एसामिस डिपार्टमेन्टखौल' लाखिनानै बेवहाय बर' रावखौ थिसनाखै होनना रोखा रावजों बुंथियो। लोगोसे बिथाङा फोरमायबावोदि 2022 आरो 2023 मायथाइनि हायार सेकेन्डारिनि एडमिसन समावबो पर्टेलाव जेबो रोखोमनि बड' मिडियाम होननाय अपसन नुनो मोनासै आरो 2272 पस्टनि एडभार्टाइजमेन्ट होखांनायनि उनावबो सासेबो बर' सुबुंफ्रा एपइन्टमेन्ट मोनै आरो हायार सेकेन्डारियाव बर' बिजाबजों फोरोंनो हानायखौ नोजोर होनानै जाय 300-400सो फोरोंगिरि थिसननायनि आसा होदोंमोन बेफोर आथिखालाव मोनसेबो जाफुङाखै होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। मैया आसाम बिधान सभानि केबिनेटआव हाइ स्कुलआव टेट फाथिनाय आरो पस्ट ग्रेजुएसननि टेट बेफोर आनजादखौ दोन्थ'नानै थोंजोङै रिक्रुटमेन्टनि आनजाद लागोन होनना सोलोंथाइ मन्त्रि मानगोनां डक्टर रनेश बेगु बिथाङा बुङो। बिथाङा बुङोदि टेट आनजाद होयोब्ला आनजाद होगिरिया टेट पास जानायनि उनावबो मेरिट लिस्टनि साननो गोनां जायो। ओंखायनो आथिखालाव आसाम बिधान सभाया थोंजोङै रिक्रुटमेन्ट टेस्टनि लानाय जागोन होनना रोखा खालामना होयो। हारियानानि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन महर लानायनि थाखाय हारियानानि गिबि मन्त्रि मन'हर लाल काटारे बिथाङा हारियानानि साफ्रोम सुबुंफोरखौ आं रैखा खालामनो हानाय नङा होनना रोखा रावजों फोरमायो। बिथाङा खावलायो हादोरनि सुबुंफोरा गाव गावनि रैखानि थाखाय गाव गावनि अनज्लायनायनि गेजेरजोंनो थासारिखौ मोजां खालामना लाखिनो थाखाय बिथाङा खावलायो। आरो बिथाङा बुंबावोदि रायजोआव 2.7 सुबुंनि अनजिमा दं, नाथाय 50,000ल' रैखाथि हानजा आंनि आखायाव दं। ओंखायनो आं गासैबो सुबुंखौ रैखा होजोबनो हानाय नङा होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। सरकारनि खामानि मावनायनि महिमाखौ साननानै फोजोबनो हाया। दिनै हरखाब आसाम बिधान सभायाव साख्रिआवलाफोरनो आपुन घर लन होनाय बायदि खम खुदनि हाराव आपुन कार मुंनि मोनसे आसनि होनाय थांखि फोसावो। साख्रिआवला बिथांमोननो 15 लाख रांसिम आपुन कार लननि मुङाव रां होनायनि थांखि फोसावो। अदेबानि हौवासाफोरनि थाखाय 2% रेहाय आरो आइजो बा बिकलांग सुबुंफोरनि थाखाय 3% रेहाय होगोन होनना थांखि लायो। थारै आसामा बेसेबां जौगा थाखोआव दं बे बाथ्राखौ मैया रायजो सभानि जथुमायाव सावरायज्लायनायाव बाथ्राया रोखा जायो। हादोरनि निखावरिफोरनि 35 रायजोनि मादाव आसामा दङ 28 नम्बराव। हारियानानि गुरुग्रामाव मोननै हारिनि गेजेराव दाङाबाजि जाबाय थानाय समावनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा मोनसे हरखाब गेदेर थांखि लायो। जाय समाव हारियानायाव न'-बां गला सावग्लुंनायजों लोगोसे 19 बोसोर इमाम आबिदखौ नायगार सुथारनाय आरो आथिखाल समाव हारियानानि सुबुंफोरखौ न' सिङावनो थानो बिथोन होनाय, अफिसनि खामानिखौ न'निफ्रायनो मावनाय बायदि बायदि बिथोन फोसावनायनि समावनो मानगोनां नरेन्द्र मोदीआ देग्लाय मुसलमान आइजोफोरखौ लानानैसो भारतनि संसदआव राखि बन्धन खालामगोन होनना थांखि लायो। मैया फिन गुवाहाटीनि सनापुराव सासे बर' आइजोआ सासे मुस्लिम सेंग्राजों मोजां मोनज्लायनायनि उनाव सिरि बुथारना गारना गोलां जायो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। जोबजासिम आंनि रादाबखौ खोनासंनायनि थाखाय आंनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो फिन खेबसेबाव जासि हरफिननानै अननानै आंनि गोदानथार चेनेलखौ साबस्क्राइब, शेयार आरो लाइक खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।